প্ৰথমতে আপোনাৰ মিডিয়ালৈ এই সুযোগ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজিৰ তাৰিখত আমাৰ কৃষ্ণা ৰাভাৰ মৃত্যুত আমাৰ এই অঞ্চলৰ প্ৰতিটো ৰাভা জনগোষ্ঠীৰ কাৰণে মহান এটা ক্ষতি হৈছে বুলি মই ক'ব বিচাৰোঁ। কাৰণ জাতিটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত অৰ্থাৎ কৃষ্টিৰ ক্ষেত্ৰতে হওক, জাতিৰ ক্ষেত্ৰতে হওক, আৰু কৃষ্টিত এক অতিতকৈ যিকোনো প্ৰদৰ্শন কৰাত গীত মাতে তেখেতে আপ্ৰাণ চেষ্টা কৰি এই অঞ্চলটোক সজাগ কৰিছিল। সেইকাৰণে এই অঞ্চলৰ ৰাভা ৰাইজৰ কাৰণে যথেষ্ট ক্ষতি হৈছে। সেইখিনি আমি আমাৰ ৰাভা ৰাইজ হিচাপে অৰ্থাৎ মই নিজেই ধেমাজি জিলা ৰাভা উন্নয়ন পৰিষদ দাবী সমিতিৰ এজন সাধাৰণ সম্পাদক হিচাপে মই অত্যন্ত খুব প্ৰকাশ কৰিছোঁ, মৰ্মাহত হৈছোঁ। গতিকে তেখেতৰ আত্মাই চিৰশান্তি কামনা কৰিছোঁ। এইখিনি তাই আজি কেইদিনমান আগৰ পৰাই অসুখত ভুগি আছিলে আৰু অসুখত ভুগি থকাৰ ভিতৰত আজি তাইৰ শেষ নিশ্বাস ত্যাগ কৰিলে। তাই জীয়াই থকা জীৱনত আমাৰ এই অঞ্চলৰ যি নেকি আমি ৰাভা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হিচাপে আমাৰ লগত সমানে সমানে সহযোগিতা আগবঢ়াই আহিছিলে। তাই জাতিটোক বহুত ভাল পাইছিলে। আজি তাইৰ জীৱন যিটো নেকি বিয়োগ হ'ল, তাত আমাৰ এই অঞ্চলত বসবাস কৰা গোটেই ৰাভা জাতিটোৰ কাৰণে বহুত ক্ষতি সাধন হ'ল। আৰু তাৰ বিদেশী আত্মাৰ কাৰণে আমি লাইমিকুৰি ৰামধনদিখাৰী আঞ্চলিক ৰাভা ছাত্ৰ সন্থা হিচাপে এইটো দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যাতে তাইৰ বিদেশী আত্মাই মানে স্বৰ্গগামী হয়। এইখিনি মই ক'ব বিচাৰোঁ। আৰু गिबियावनो बड'लेण्ड रादाबसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमग्रोबाय। बे समाव गेजेर जौनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आं आफादगिरि जानानै आं गोबारै आं दुखु फोरमायदों। मानो होनब्ला कृष्णा राभाया आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियन सासे गोख्रों कालचारेल सेक्रेटारिमोन। लोगोसे जोंनि गेजेर जौनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि शिल्पा जुलियावबो बिथाङा गावनि गोसो मोदोम होसारनानै आरसियाव बिजाब दरननायाव बिथाङा गावनि गोसो मोदोम होसारनानै बिथाङा लेखा दरनायाव गोबां हेफाजाब होदोंमोन। लोगोसे बिथांजोखौ जोङो गोबां माखासे कालचारेल वार्कशपफोरावबो जोङो बिथांजोखौ जोङो सम सम लिंहरोमोन। बिथाङा सासे गोख्रों कालचार दैदेनगिरिमोन बा कालचारखौ बिथाङा फोथांना लाखिदोंमोन। गेजेर जौनाय दख'रा राभा हक जोंनि बर'आवबो जोङो सम सम माखासे डान्स कम्पिटिसनफ्राव जोङो लिंहरनाय जायोमोन। नाथाय जों दिनै जों दुखु फोरमायदों। दहाय फुङाव जोङो खोनाबाय बिथांनि जिउआ दिनै सोरगोआव थांबाय होननानै बा सोरगोआरि जाबाय होननानै जों खोनादों। बिनि थाखायनो जोङो दुखु मोननानै जों बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों बेखौ जों हास्थायनानै दिनै बिथांनि गोथै सह'नि खाथियाव जों दिनै आर'नाइ गांसेजों बिथांनि जिउखौ बा बिथांजोखौ जोङो मान बावफैदों। लोगोसे बिथांखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथों बेखौ जोङो आफा अबंगसायनि सेराव जोङो आर'ज गाबदों। लोगोसे जोङो दिनै दख'रा एबसुनिफ्राय आंजोंनो लोगोसे गाहायनि आथार फैफानो हादों। लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लिटारेचार सेक्रेटारि लोगोसे दख'रा एबसुनि बिबानगिरिफोर जों दिनै गासैबो फैनानै बिथांनि जिउमानि बा बिथांनि जिउनि आलो गोजोननि थाखाय जों दिनै आर'ज गाबफैदों। दिनै राभा फरायसा आफादनि थाखाय बेसेबां लस? गोबां लस जागोन। मानो होनब्ला बेफोरबायदि आगु जेनेरेसन मोनसे होफिननो हानाय थाब राभा लाइमकुरि रामधन आरसुआव बा उजिफिनगोन ना फिना कालचाराव बिथाङाथ' जोबोर आखा फाखामोन नालाय बिथांनि जायगाखौ लाफिननो थाबनो हागोन ना हाया बेखौ गोबां साननो गोनां। मानो होनब्ला बिथाङा गासैबो उन्दै गेदेर गासैबो मान होनानै आरो गासैबो सनमान होनानै बिथांजोआ कालचारखौ दैदेनोमोन। रोङिखौबो आराम आखाइ हमैलायनानै फोरोंनाय जों मोनसे समाव नुबोदों। मानो होनब्ला बेखौनो जों फोरमायनो सानदों दे दा बेखौनो जों फोरमायगोन। बिथांजोनि जा जिउ खहा जादों बे जिउ खहाया राभा जाथिनि थाखाय बा लाइमकुरि रामधन आनसलिकनि थाखाय गोबां खहा जों सानो बेखौ।